जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव धोनस्री समस्तिनि MCLA बिथां फ्रेश मसाहारि बिथांनिफ्राय जोङो बेनि सायाव माखासे सोंथि जोङो सोंनो सानदों। दा बे जाथायनि सायाव माबायदि सैथोथि दं बा नंगौ नङा बिथांमोननि सायाव जाय बिथांमोना फिन मुंख्लं जानांगौ जादों जाथिनि थाखाय, बेखौ नोंथाङा बेसेबां सैथो बायदि होननानै सानो? फंसे खोथाखौ जोङो क्लियार खालायनाया मोजां जे ससियेल मिडियानि गेजेरजों जों मोनसे नुनो मोनदों थांनाय 17 तारिखाव जितु ULB मुंनि मोनसे हाथियार लाग्रा संगठन जन्म जाबाय आरो बे जन्म जानायनि गेजेरजों जनक ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि होननाय सानै ULBनि माने केदार होननानै बिथांखौ इनकाउन्टार खालायदों। बे बेसेबां सैथो दं बेखौ माने जोङो समा बिनि सायाव फिननाय होगोन। जों जिथु बुजिदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों मोनसे दुखुनांथावना जोंनि थाखाय बे जाथाय होननानै बुजिनांगोन। मानोना एक्सिडेन्ट जानायसो होननानै जेनेबा बे गामिनि जि जायगायाव एक्सिडेन्ट जादोंमोन, एक्सिडेन्ट जानाय जायगानि बर' सुबुंफोरा थानायाव इनफरमेसन होनानै हमना लांखांनायनि उनाव बेखौ मोरै इनकाउन्टार जाखो बेखौ जों बुंनो हाला। अब्लाबो आं बुंगोन जे बे इनकाउन्टार जादोंब्ला बिनि सायाव मोजाङै बिजिरनानै नायनाया गोनांथि दंमोन। जाहाथे जों नुदों दिनैनि तारिखाव बे बिथांमोना मोनसे समाव XNDB मोन, आखायाव गोबाव सम हाथियार लानानै सोमावसारदों। सोमावसारखांनायनि उनाव दिनै जेंनाया मानो जोबदिया बेखौ जोङो दानि सरकारखौ जों एसेब्लाबो बुंथारनांगोन। प्रमद बर' बिथाङा दिनै बे BTR सक्तिनि सासे सिगनेटरि आरो बर्तमान दिनै BTR सक्ति खालायखांनायनि उनाव बिथाङा गभर्नमेन्ट सालायबाय थादों। आरो गभर्नमेन्ट सालायनायनि उनाव जेरैबायदि BTC ओनसोलखौ दैदेननांगौमोन, BT ओनसोलाव जेरैबायदि मोनसे डेभलपमेन्ट जानांगौमोन, दा बिनि अनगायै बिथाङा गाव माखासे खामानि मावनो हायैनि थाखाय, माखासे गाहा फेलर जानायनि थाखाय बिथाङा जानला मोनला खोथा बुंबाथ' जानाय नङा। दा जोङो साननांगोन जों साफ्रोमबो बर' सेंग्राफोरखौ जाहाथे बै आखायाव हाथियार लानानै नांनांगौ होननानै जों थुनजलाया। खिन्थु बे जोंनि थाखाय दिनैनि तारिखाव जों बेखौ सापर्टबो खालाया। खिन्थु जोंहा बे बुंथारनांगोन जे दिनैनि तारिखाव थांनाय माने 2020आव जितु नोङो 27 जानुवारियाव नङा होमब्ला BTR सक्ति जाबाय। BTR सक्ति जाखांनायनि उनाव साफ्रोमबो NDBनि जितु सेंग्राफ्रा जेरैबायदि गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन मोननांगौमोन, लिरखानाय दफायाव दं, एग्रिमेन्टनि दफायाव साबैसे सेंग्राफ्रा दिनै रिहेबिलिटेसन मोनखो बेखौ दानि गभर्नमेन्टआथ' बिनि दायित्वखौ लानांगोन ना। मानोना सरकार बिथांमोना सालायबाय थादों आरो सरकार सालायदों बिथांमोना दिनै सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसन होनायनि दायित्वआ बिथांमोननि। आरो दिनैनि तारिखाव NDBनि सेंग्राफ्रा दिनै केसआव भुगिगासिनो दङ, थारिख सफैबाय थायो। केसआथ' जोबनांगौमोन। जों बुजिदों खामानि मावनायाव टाइम लायो, खिन्थु दिनैनि तारिखाव खामानि मावनायाव टाइम लादों होननानै जोङो टाइमखौ नस्थ' खालायबाय थानाथ' लाब गैया। बिथांमोना मोजाङै बेखौ इनिसियेटिभ लायोब्ला दिनैथ' वारेन्टथ' फैनाङामोन। पुलिसनिफ्राय मोनसे जितु केस फैबाय थादों बे केसखौथ' बन्द' खालामना दोननांगौमोन। बे जोंनि साफ्रोमबो XNDBफोरनि थाखाय दुखुनांथावना जाथाय जानानै दङ। आरो फारसेथिं जोंहा मार्टियार्स फेमिलिफोरनो जिहेतु माने गभर्नमेन्टआ ग्रेन इन एड 5 लाख करि जितु माने मार्टियार्स फेमिलिफोरनो होगोन होननानै जों जेब्ला सावरायबाय थानायाव लिरनाय दं, माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना दिनैनि तारिखाव क्लियारलि बुंनो हायाखै गभर्नमेन्ट सालायनायनि गेजेरजों जे बिथांमोना बे फैसाखौ माला होगोन आरो सोर बायदिया मार्टियार्स लिस्टआव गोलैदों बेबो क्लियार नङा। दा बुंनो थांब्ला दिनैनि तारिखाव BTRआव जि मोनसे सक्तिनि गेजेरजों जिबायदि दफाया इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेबायदि थिग मथे जायैनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मोनसे गोसोआव सोंलु आरो गिख्रंनाय मोनसे फैदों जे बर' हिसाबै जोङो थांना थानायाव जोंहा पलिटिकेल राइट्स, जोंनि आइडेन्टिटिया मोरै थागोन, जोंनि पलिटिकेल अधिकारा मोरै जाना थागोन, बेखौ जोंनि साफ्रोमबो बर' इन्टेलेक्सुयेलजों लोगोसे साफ्रोमबो सांग्रां बर' सुबुंफ्रा बेखौ साननो गोनां बायध'था जादों। नंखायनो आं खावलायदों जे सरकाराव थानाय प्रमद बर' बिथाङा जितु मोनसे BTRनि CM BTCनि चिफ सासे हिसाबै बिथाङा बुंनांगोन जोंनि बे BTR ओनसोलाव मा संगठन जन्म जादों, मा संगठन जन्म जायाखै, बेखौ बिथांमोना मानि थाखाय जादों, बेखौ बिथाङा जेसांनिखि जेंना जादों बे जेंनाफोरखौ सुस्रांनायखौ दायित्व लानांगोन। मानोना बै दायित्वखौ दिनै बिथाङा रुजुनदों। जिहेतु बर'नि गेजेराव जि जेंना जादों बे जेंनाफोरखौ सुस्रांनोथ' बे सरकारनि सासे चिफ ना,
बिटिसि रायजो राजाया बर' रायजो राजाया बेखौ सासे इलेक्सन गेलेनानै दैथायहरदों दा बे जेंनाखौ बिथाङा दिनै एरायना सोलिनो नागिरबाथ' जानाय नङा फिसा फिसा दायाव माबा मोनसे जायोबा डाइरेक्ट हाग्रामा महिलारि जोंनि बिटिसिनि बारग' सिबखौ बुंनानै एरायना दायखौ एरायनो नागिरो बेथ' कमप्लिटलि पलिटिकेल खालायबाय थादों दिनै बिथाङा बुंनायनि बारा जुक्ति थानाङा मानोना बिथाङा खामानि मावगोन होननानै बिटिसिनि सिबखौ जिथु दिनै बिथाङा रायजो राजानो जि बाथ्रा होदों रायजो राजाया भट होनानै देरहाहोदों बिथाङा दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों बे गभर्नमेन्टखौ मोजां सालायनांगौ बे ओनसोलाव जोंहा सान्थि लाबोनांगौ हाथियार हमग्राफोरनि सायाव मानो हाथियार हमदों बिनि सायाव नायबिजिरनांगौ लेंहरनांगौ सावरायनांगौ जेरै माने एम बाथामोना फैनानै दिनै मोनसे सावरायनो नागिरदों आरो सावरायनायनि सायाव दिनै मा जागोन मा जाया बिनि रिजाल्टआ मा फैगोन बे सावरायलायनायनि सायाव बे रिजाल्ट फैगोन दा मानो गोदान गोदान हाथियार हमग्रा जन्म जाबाय थाखो नाथाय जोङो जिथु प्रमद बर'आ जिथु मैया ससियेल मिडियायाव बुंदों बे ससियेल मिडियायाव बुंनाया जोंनि थाखाय बेसेबां उपयुक्त टाइममोन आरो बे बर' सेंग्राफोरखौ बिदि साफा साफा दाय गोनाङानो जाथों दाय गैयियानो जाथों बेखौ माने जेरै हागौ साजायनायनि गेजेरजोंबो इनकाउन्टार खालायबाय थाबाथ' जानाय नङाना बेखौ नंगौखौ बिजिरनानै दाय जुदि जादोंब्ला बेखौ माने कर्टनि गेजेरजों बिसार खालायनांगोन आयेना जेरै थिनदों बेबायदि बे साजा मोनगोन बेबायदि सायाव हमखांनायनि उनाव दाउ अमाफोरबायदि लांनानै गावथारलाबाय थाबाथ' जोंनि बर' सेंग्राफ्रा जोबलांजोबगोन अब्ला जों बर' जाथि हिसाबै बेखौनो लुगैदों नामा जोंथ' बेखौ लुगैयाखै आं सासे आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय आन्दलनखारि हिसाबै आङो बिदिखौ लुगैया आरो दिनैनि थारिखआव आं आखायाव हाथियार लानानै नांफिनजानायखौ आं बेखौ दिनैनि थारिखआव आं बेखौ बे समा जोंनि थाखाय बर्थमान नङा जों साफ्रोमबो बर' सेंग्राफोरखौ आं लाइमोनफोरखौ खावलायगोन बर्थमान जोङो दा गोदान मोनसे बिटिआर सक्ति जादों बिटिआर सक्ति जानायनि गेजेरजों बर' जाथिखौ जों बोरै मोनफा मोनफा दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालायनानै पलिटिकेल अधिकारखौ जों बोरै गाबथानानै बर' जाथि हिसाबै थांना थानो हागोन बेखौसो जों माने नायबिजिरनांगौ ओंखायनो साफ्रोमबो बर' सेंग्रा लाइमोनफोरखौ आं खावलायगोन दिनैनि समा आखायाव हाथियार लानायनि बर्थमान सम नङा जोङो दिनै एनडिएफआ 30 बोसोर आन्दलन खालायनानै जि खस्थ'नि गेजेरजों बर' जाथिखौ बे लेभेलाव दोनफैनो हाबाय बर' सेंग्राफ्रा जेबायदि खस्थ' मोनबाय 3,000निबो बारा बर' सेंग्राफ्रा दिनै मुंख्लं जाबाय बे मुंख्लं दिनै लाइमोनफोरनि बा मुंख्लं फेमिलिफ्रा जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननि दिनै जिबायदि असित मोनसे माने फिथाइ मोननांगौ बे फिथाइखौ मोननो हायाखै ओंखायनो आं खावलायगोन जाहाथे हाथियार लानानै सोमावसारनायजों मोनसे सलुसन जाया बर्थमान जों बुजिदों दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम जों जि मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों जि मोनसे जों फिथाइ मोनबाय बे फिथाइखौ जों प्रपारलि इमप्लिमेन्टेसन खालायनानै बर' हारिनि गेजेराव जों गेरेमसा महरै जोंनि पलिटिकेल राइट्सखौ दिनै गाबथानानै खामानि मावनायनिसो जोंहा सम आच्छा बे समाव मोनसे सोंथि आं खालामनो सानदों माने एनडिएफबिफोरनि जितु रिहाबिलिटेसन आरो मार्टियार्स न'खरफोरनि जि अनसुंथाइफोर मोनैनि खारनावनो बेफोर जाथाया जादों होननानै नोंथां बुंनो सानो नङा जोङो साफ्रोमबो मानसिफ्रा आरो मोनसे आसा लानानै थांनानै थानो नागिरो दिनै एनडिएफबिनि सेंग्राफ्रा एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा आन्दलन खालायना फैखांनायनि उनाव दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामजों जि मोनसे एग्रिमेन्ट खालायबाय जि बुजाफोरा जाबाय बुजाफोरा जाखांनायनि गेजेराव दिनै जोंनो जि मोननांगौ रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसन होआखै आरो बेजों लोगोसे बे रिहेबिलिटेसन मोननांगौ आं बेखौ बुंनो नागिरदों मोननांगौ आरो दिनैनि थारिखआव जोंनि जिथु माने सिमां बर' रायजो राजाफ्रा जि हास्थायदों जोंनो पलिटिकेल अधिकारनि खोथा बुंदों दिनै पलिटिकेल अधिकारनि खोथा बुंनायाव दिनै जों बिटिआर मोननानै मा मोनखो जों मा मोनखो जोंनि बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों मा मोनखो बेखौ मालाय साननो गोरोंफ्रा सानबाय थादों मावनो गोरोंफ्रा मावबाय थादों नंखायनो जों लुगैनायजों जों साननायजों बे सक्तिया बेसेबां माने मोनसे गोरोबथा जादों बेखौ आङो रायजो राजाया बेखौ बिजिरबाय थागोन नङा होमब्ला आंनि बुजिनायाव जोंखौथ' मिथिखायो जों दिनै बबे लेभेलसिम हास्थायदोंमोन खिन्थु समनि थासारियाव बर' रायजो राजाफोरनि माखासे लुगैनाय बायदियै गोबाव सम बोसोर बर'फ्रा हाथियार लानानै नांबाय थानायाव जोंनि बर' समाजाव मोनसे हाथियारनि सोमावसारनायखौ फोजोबनांसिगौ बिराद खस्थ' मोनबाय बे खोथाखौ सावरायलायनायनि गेजेरजों दिनै जि मोनदों बिटिआर सक्तिनि गेजेरजों जि मोनबोदों बिनि गेजेराव हयथ' मोजांबो माखासे दं माखासे गाज्रिबो दं जों मोजांखौ लानांगोन माखासे गाज्रिफोरखौ जोङो बेखौ सोदांनानै थिग खालामना लानांगोन नंखायनो आं खावलायदों बेफोर जाथायफ्रा पलिटिकेलि जायफोर गोदान मोनसे लाइमोनफ्रा दिनै आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायनि लामाथिं आवगायलांदों हयथ' बिथांमोनखौ जोङो मोनसे आसा होनो हायाखै जाय सरकार सालायबाय थादों बिथांमोना आसा होनो हायैनि थाखाय बेफोर मोनसे जोंनि थाखाय मोनसे जाथाय बिदिखौ जों साननानै आंनि साननायाव बेखौ नुहुरदों आरो क'क्राझाराव जानाय बायदि
गोबां बर' ओनसोलफोराव बेबायदिनो गोबां लाइमोनफोरा इनायै बा बिजिरनाय गैयाजासे सन्देहजनक गोबां लाइमोनफोरा थैबावनो हागौ दा बिनि सायाव नोंथाङा माबायदि बुंनो सानो? औ जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मैया एक्स एनडिबि माने वेलफेयारनि सासे आफादगिरि जों दिरेन ग्रुपनि होनना बुंनांगोन दिरेन ग्रुपनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट कमल बसुमतारी बा बिर खारख्लाय होननानै बुङो बेखौ मैया पुलिसफ्रा हमनानै लांदों मोनाबिलि बा बेलासि टाइमाव दा बिथांखौ मानि थाखाय लांदों जों मिथिला जों जिथु बुजिनायनि गेजेरजों सावरायलायदों जे पुलिसफोरजों जोङो जिथु एसपि आरो एडिशनेल एसपि बा असिनाव जों सोंनाय मथे बिथांमोना बे बिर खारख्लाय बा कमल बसुमतारीखौ बिथांमोना जे बे केसजों एसे लोब्बा गोनां बायदि बुंनानै बिथांमोना बे मानसिखौ हमनानै लांदों नंखायनो दिनैसिमबो जोङो बेखौ जों मोखांबो नुवाखै आं खावलायदों जे जों दिनेन ग्रुपनि जानानै आं खावलायदों आरो सासे धनस्रि समस्तिनि MCLA हिसाबैबो आं खावलायदों जाहाथे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेबायदि जाथाया जाहाथे जाया दा नङै मानसिफोरखौ ULBनि नामाव बर' सेंग्रा बा बर' लाइमोनफोरखौ जाहाथे खस्थ' होआ बेखायनो आङो गभर्नमेन्टखौ आपिल खालामनायजों लोगोसे पुलिस माने प्रकाशन लाइनखौबो आं आपिल खालामदों जाहाथे बिथांमोना उचित मोनसे नंगौब्ला बिनि सायाव बिसार खालामनानै नङैफोरखौ जाहाथे बारा हारा हास्ति होआ बिनि थाखाय आं सासे MCLA हिसाबै बिथांमोनखौ खावलायहरबाय कमल बसुमतारी बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिबि वेलफेयारनि आफादगिरिमोन बिथाङा खुनु मोनसे हाथियार हमग्रा संगठनजों आंनि बुजिनायाव लिंक गैया मानोना बिथाङा सासे बेपार खालायनानै थांना थानो थाखाय मोनसे स्टार्टसो खालायदों ओंखाम हटेल होनानै बिथाङा सोलिबाय थादों आरो संगठननि माखासे एक्स एनडिबि वेलफेयारनि सोद्रोमाफोरनि थाखाय बोरैहाय माने गभर्नमेन्टनिफ्राय थांना थानायनि थाखाय जिथु रिहेबिलिटेसन मोननांगौ बिनि थाखायसो बिथांमोना खामानि मावबाय थादों नंखायनो जोङो खावलायहरदों जे गभर्नमेन्टखौ खावलायदों प्रकाशनखौ खावलायदों जाहाथे बिथांखौ जाहाथे खस्थ' होआ बिथाङा खुनु मोनसे अस्त्र हमग्रा संगठनजों लिंक गैया होननानै आङो बेखौ बुंनो हायो।